नै जोंहा बिनानावनाव आलासि जाहैनोसै दतमायाव थांनानै एसे मेलायाव गिदिंलाहैगोन बोराय बुरि आरो बाजैबो थांगोन। नै सफैबाय जों दायो बिनानावनि न'आव। नै ना बारलि लाबोदों आंसो संनांबाय। ओमफ्राय माखासेया मा ओंख्रि जाखोथाय र' नायनां। ना बारलि आयौ बेदर बयलार बेदरबो नामा र' नायजोबनि मा ओंख्रि संखो। बोरमा बेदर दंबावोसो मैथा बेसर मैद्रु एवनाय आंसो संनांबाय।